खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय आसामनि राजखान्थिगिरि बद्रुद्दीन आजमलआ धोनिसिन बिजाथि महरै सिनायथि जादों। बे समाव फोरमान जादों। मख'जाथावदि जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथिफोरनि गेजेराव गासै 222 कौटि रांनि सम्पति फोसावदों बद्रुद्दीन आजमलआ। AIUDFनि दैदेनगिरि आरो बारग' MP बद्रुद्दीन आजमलआ गावनि नमिनेशन गथायनाय सानखालि 222.34 कौटि रांनि सम्पतिखौ फोरमायथिदों आरो आसाम बिधानसभा बिसायख'थि गेलेगिरि बिजाथिफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो धोनिसिन फारियाव दं, जेराव बिथाङा गावनि सम्पतिफोरखौ एफिडेभिटआव बुंथिनाय बादिब्ला बिथांनि गासै सम्पति जेरै मोन 8 बेंक एकाउन्टआव थानाय नोगोद रांजों लोगोसे मुम्बाइआव थानाय मोन 6 बिजनेस फ्लेटनि रांनि बेसेना 52.43 कौटि रां आरो गावनियाव थाखानाय रांजों गासै बिथांनि प्रपार्टिया 222 करोड़नि बारा। बिथांनियाव मोन 6 गारि दं, जेराव बिथांनि बिसि रिजवाना बद्रुद्दीन आजमलनि आखायाव गंथाम गारि दं, जायनि बेसेना 2.17 कौटि रां जागोन। मख'जाथावदि अल इन्डिया इउनाइटेड डेम'क्रेटिक फ्रन्ट थामहिनबा AIUDFनि दैदेनगिरिया बेबादि फोसावनायखौ लानानै गोबां समाजारि बिजोङाव गोसारनाय आरो सावरायजानायखौ नुनो मोन्दों। फिसाज्लानि एकाउन्टआव 2 लाख रां सोनानै हरगोन होननानै डक्टर सांग्रां ब्रह्मआ आंखौ BPF दोलोआव जयनिं जाहोदोंमोन। बाथ्राखौ बुंदों कान्तेश्वर नार्जारी बिथाङा। थांनाय मैया चिरां जिल्ला 14 नं चिरांदुवा रुनिकाटा प्राइमारि UPPLनि आफादगिरि कान्तेश्वर नार्जारीआ BPF दोलोआव जयनिं जादोंमोन, नाथाय फिन दिनै फुंबिलि समाव UPPL दोलोआव बिथाङा जयनिं जाफैफिनबाय। मख'जाथावदि 14 नं चिरांदुवार BTC बियाबाव हाई प्रफाइल राजखान्थि नेताफोरनि ड्रामाखौ नुनो मोन्दों। 12 घन्टानि गेजेरावनो UPPL, BPF आरो UPPL थांनायखौ नुनो मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि बिधानसभा बिसायख'थिनि साना खाथिनिफ्राय खाथिसिन सफैनाय लोगो लोगो राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफ्रा दोलो बारस्लायनाय, रायजो राजाफोरखौ सोमोनांहोनाय, सरासनस्रा भटारफोरखौ सोरजों थागोन, सोरनो भट होगोन गोनो गोथो खालामना गावबा गावनि मुलाम्फानि थाखाय दोलो बारस्लायनायखौ मुखुब नुनो मोन्दोंसै। बेबायदिनो 12 घन्टानि गेजेरावनो मैया रुनिकाटा प्राइमारि UPPLनि आफादगिरि कान्तेश्वर नार्जारीआ BPFआव जयनिं जानायनि उनाव फिन आरोबाव दिनै फुंबिलियाव UPPL दोलोआव बिथाङा जयनिं जाफिनो। UPPL दोलोआव जयनिं जाफिननाय रुनिकाटा प्राइमारि UPPLनि आफादगिरि कान्तेश्वर नार्जारीखौ दुंब्रुदै बरायनानै लादों सिडली बिधानसभा बियाबनि UPPL दोलोनि बिजाथि रन्जित बसुमतारीआ। गिबि मन्थ्रिया नंखाय बाथ्रा बुङा। जेब्ला गिबि मन्थ्रिया रायज्लायो अब्ला गासैबो सानथांखि आरो जाहोनफोरखौ नायबिजिरनानै बिबुंथि होयो। गिबि मन्थ्रिया बिधानसभा बिसायख'थिनि सिगां बेखौबो मख'दोंमोन दि बयजोंबो मोजां मोनजाग्रा रुंसारि जुबिन गार्गखौ बुथारदोंमोन। जुबिन गार्गनि थैनायनि सोमोन्दै बेराफारसेथिं सिंगापुराव सोलिबाय थानाय केसनि सायाव जोबथा बिजिरनायखौ कर'नार कर्टआ होबाय। जुबिननि थैनायनि सोमोन्दै मोननाय खौरांनि सायाव बिथा खालामनानै बिजिरसालिया रायाव बुङोदि जुबिन गार्गनि थैनाया जाब्रबथाय। दैयाव गोजावबाय थानाय समाव बिथांखौ रैखा खालामनाय जादोंमोन आरो बेयाव जेबो खैसार खालामनाय जायाखैमोन। बे रिपर्टखौ सिंगापुरनि मोनसे बिजिरसालिया होबाय, जेराव जुबिननि थैनायखौ लानानै आसामाव सोलिबाय थानाय केसआ सिंगापुरनि जाथाय बादि नङा। बेराफारसेथिं आसामाव जुबिननि थैनायजों सोमोन्दो थानाय बे केसआव गुबुन गोबां बिथिंफोरखौ सोफादेरदों, जेरै राजखान्थि बिथिं। फारसेथिं जुबिन थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय दाफुंजानाय स्पेशल इनभेस्टिगेशन टीमआ थांनाय 12 डिसेम्बर 2025 खालारखालि बिजिरसालियाव 12,000 बिलाइनि चार्जशीट दाखिल खालामदोंमोन। चार्जशीटआव जुबिननि थैनायजों लोब्बा लाखिनानै सिंगापुर लांनाय श्यामकन महन्त, मेनेजार सिद्धार्थ शर्मा, शेखर ज्योति गोस्वामी आरो अमृत प्रभा महन्तनि हेंथायै इन्डियान पेनेल कर्टनि 103 दफाखौ थिसननाय जादों। सुबुंफोरनि हेंथा होनायनि उनाव हादोरसा सोरखारा बे केसनि बिजिरगिरि शर्मिला भुयानजों लोगोसे सेथि थाखोनि बिजिरसालियाव सानफ्रोमबो हियारिं खालामनायनि राहा खालामदोंमोन, जाय 19 मार्च 2026 निफ्राय जादोंमोन। फारसेथिं जुबिननि थैनायजों लोब्बा थानाय साफ्रोमबो दायनिगिरिफोरखौ जोबथेसालिया नेवसिगारदों एबा बिजिरसालिया गासैबो बिथांमोननि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदों। 30 जानुवारि 2026 आवबो बिजिरसालिया अमृत प्रभा महन्त आरो जुबिननि सानै सिकिउरिटि गार्डनि जामिननि आर'जलाइखौ नेवसिगारदोंमोन। बे केसनि सोमोन्दोआव CIDआ गोबां सुबुंफोरखौ लिंहरदोंमोन आरो नायबिजिरदोंमोन।
सोनाब एसियानि सोलिबाय थानाय दाङाबाजिया बुहुमनां गोहो जगायनायाव गोहोम खोख्लैनायनि जाहोनाव फुएल एबा पेट्रल डिजेल गासै तेलेंगाना रायजोआव थावनि आंखाल नुजाथिदों। बेबादिनो भारत हादोराव जेंना नुजाथिनाय बादिनो तेलेंगानायावबो सोमजिदों। बुधबारखालि गोबां पेट्रल पाम्पफोरा बन्द दंमोन। फारसेथिं गुबुन स्टेशनफोराव थावनि थाखाय नेनानै थानाय गारि सालायगिरिफोरनि गोलाव लाइन एबा सारि जानायखौ नुनो मोन्दोंमोन। थाव कम्पानिफोरा दा पेट्रल आरो डिजेल होफैनायनि सिगांग्रो एबा पेट्रल एबा डिजेल मोननायनि सिगां रांखौ होनो नांगोन होननाबो दाबि खालामदों। थाव एबा थाव डिपुफोरा साप्लाइ पलिसियाव मोनसे गेदेर सोलाय-सोल' खालामनायनि थाखाय बे थासारिया सोलायदों। बावैसो सान सिगांसिम पेट्रल पाम्पनि बिगोमाफोरा मोनसे दाहाराव थाव लानो आरो माखासे साननि उनाव थाव कम्पानिफोरनो रां होनो गनायथि होयोमोन। नाथाय बेयो डिलारफोरखौ नोगोर रांनि बोहैनायखौ मोजाङै सामलायनायाव मदद होयो। नाथाय थांनाय माखासे साननिफ्राय थाव कम्पानिफ्रा बे हुदाखौ बन्द खालामबाय आरो आद्रा थानाय रांखौ लाफानानै गासै रां मोननायनि उनावसो थावनि जगायनायखौ होगासिनो दं होनना फोरमायदों। भारत बांलादेश सीमानि सादिरकाल ओनसोलाव काचारनि काटिगड़ायाव 5 बांलादेशी नोगोरारिफोरखौ भारतआव हाबफैनाय समाव हमनो हादों। हरनि समाव जायगानि सुबुंफोरा 5 सिनाय मोनै सुबुंखौ गिदिंबाय थानाय नुनो मोन्दोंमोन। बे समावनो जायगानि थागिबिफोरा बिथांमोनखौ सन्देह खालामनानै सुबुंफोरखौ खानांगौ होनना दाबि खालामो, जायनि जाहोनाव ओनसोलाव दुंहाव थासारिबो सोमजिदोंमोन। बे समावनो खौरां मोननानै गुमरा पुलिसआ जाथायथिलियाव सहैयो। 5 सन्देह गोनां बांलादेशी नोगोरारिफोरखौ पुलिसनि आखायाव गथायनाय जायो। जायगानि सुबुंफोरा सन्देह खालामदोंमोन दि बांलादेशीफोरा मोसौफोरखौ खावनो थाखाय कन्टेनार थारखौ सिफायनानै भारतआव हाबफैदोंमोन। पुलिसनि सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला हमजानाय बांलादेशनि सुबुंफोरा सेलेट जिल्लानि उनाव सीमा सिकिउरिटिफोरा बांलादेशीफोरखौ सोंनाय फिननायनि थाखाय सिलचरसिम लानानै थाङो। मख'नो गोनांदि बांलादेशनि नोगोरारिफ्रा गले गले काचार कटिगड़ा सीमानि गेजेरजों भारत हादोराव हाबफैयो। थांनाय 6 दानाव सा 200निबो बांसिन बांलादेशनि नोगोरारिफोर आरो सिङाव हाबनो नाजानाय सुबुंफोरखौ हमनानै गावसोरनि हादोराव दैथायहरफिनदों होनना रिपर्टआव फोरमायदों। जानो गोनां आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव जागायगोन एबेक्सन। बाथ्राखौ बुंदों रायजोनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों बिधानसभा बिसायख'थिनि सिगां गोबां सोरखारि हायाव दखल खालामग्राफोरखौ फिन आरोबाव होस्रांनाय हाबाफारि लागोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि थांनाय माखासे दान सिगांनिफ्रायनो आसामनि गोबां जिल्लाफोराव गोबां आयेन बेरेखायै दखल खालामनानै थाग्रा माइनरिटि हारिनि सुबुंफोरखौ एबेक्सन खालामदोंमोन आरो गोबांथार सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां लाबोनो हादों। बेबादिनो फिन आरोबाव आसामाव एबेक्सन खालामगोन। बाथ्राखौ बुंदों गिबि मन्त्रिया। मख'जाथावदि बेनि अनगायैबो फैबाय थानाय समफोराव बिटिसिआवबो एबेक्सन खालामगोन नामा? बिटिसिआवबो थानाय आयेन बेरेखायै हा दखल खालामग्राफोर बर'जों लोगोसे गोबां ट्राइबेलनि अनगायैबो एबा ट्राइबेलजों लोगोसे माइनरिटि हारिखौबो जयैनो एबेक्सन खालामगोन नामा? बे मोनसे गेदेर सोंथि जानानै फैदों। मानोना बिटिसिआव बर'जों लोगोसे एबा बर'नि अनगायैबो गोबांथार ट्राइबेलनि अनगायै माखासे माइनरिटि हारिफोराबो दाब जायगायाव हा दखल खालामनानै दं। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउ एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउ एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रीम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।